Này ai hiểu ai nâng mắc khá lẻ với sinh ấu mắc khá lẻ nâng ăn hôn đá sinh ấu chứ hấp được hôn đá sinh ấu mắc khá lẻ hôn đá sinh ấu A few moments later. Good morning लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिगां बयनोबो जासिहरग्रोबाय दिनैनि ब्लगा जाहैबाय जोङो दिनै ग्रीन फिल्डआवहाय मिटिं दं आरोना ओमफ्राय बेयावहाय थांनो नागिरदों ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानदों स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनबा जोबजासे नायबानो जाबाय आरोना जोङो थांनो थाखाय रेडि आरोना नै लोगोफ्रा गाखोबाय ओमफ्राय आंबो गाखोनोसै आरोना नै बेखौबो लानो जाथिथि नायलाय बिदिबा नायलांदो आरोना लोगोफोर आरोना दिनै जोनोम सानखौ फालिगोन आरोना ओमफ्राय बेयावनो थांनो नागिरदों जोङो थांनो ओंखारबाय गारिया जोंना गंनै आरोना ओमफ्राय लोगोफ्रा गाखोजोब्बाय आंबो गाखोनोसै बिदिबा स' लोगोफोर नायलांबाय थादो जोबजासे लोगोफोर जोंना गारिया दा खारबाय आरोना ओमफ्राय ह जोंना पाइलटआहाय हारसिं जायैनो गावजों लेंदोंमोन आरोना ओमफ्राय अब्लाबो जों बाव जिरायनोसै आरोना बिदिबा पाइलट सालायबाय जों बिदिबा नायलांबाय थादो दा सहैबा लोगो मोनसिगोन आरोना लोगोफोर क'क्राझार गयिं उन्दुबालाना थांसै आरोना जों थांगासिनो गारियावनो दं लोगोफोर दाबो जों मोना आरोना ओमफ्राय सालायगासिनो दं पाइलटआबो जिरायनो बाबाय बे गारियावहाय दाबो मोना होनगासिनो दङ बारा गोजान गैला आरोना मोनसै मोनथारसिगोन लोगोफोर नै फ्लाइअभार मोनबाय क'क्राझार फ्लाइअभार लोगोफोर जोङो फाइनालि दाबो सौफैया होनैनो सौफैमारबाय आरोना लोगोफोर जायगायावहाय ग्रीन फिल्डआवहाय ओमफ्राय दा जोङो पेन्डेल सिङाव हाबलांनोसै ओमफ्राय मा दं नोंथांमोननो शेयार खालामलांबाय थागोन आरोना लोगोफोर स' बिदिबा नायलांबाय थादो जोङो दा हाबनोसै नोङो गारिनिफ्राय ओंखारोब्ला एसे दख'नाफोरखौ एसे गाननांगौ नालाय एसे फायथं फुयथं बोरैबा बोखा जायो नालाय जोङो दा एसे सेन्स माबा एसे थेबस्रांबाय गानस्रांबाय साखाफारा जाबाय दा पेन्डेल सिङाव हाबहैनोसै आरोना दा लोगोफ्रा नै मिनिगासिनो दं आरोना ओमफ्राय बिदिबा नायलांबाय थादो हागौमानि नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन जोङो हाबहैनोसै दा नै लोगोफ्रा जोंना आजां गाजां गारि खि गारि जाखादों नै लोगोफोर फैगासिनो दं आरोना फैनायानो दाबो जोबाखै फैगासिनो जों आरोना नै गारिया जोङो सौफैबाय लोगोफोर फाइनालि आरोना ओमफ्राय सौफैनानै जिरायबाय आरोना जा मानसि जाखाबाय आरो Betty long live, defend Bara long live, defend Bara long live, Koindra Musmadara long live, Kumbra Sarkare long live, Kumbra Sarkare long live, Bombe Barabar Khau Sega, Bombe Barabar Khau Sega, Jumna Nangau Go, Absolutely, absolutely. Tulang berapa sahabat pandang batik? Tulang berapa sahabat pandang batik? Borosa terhasat, borosa terhasat. Dengan anggo gozon, dengan anggo gozon. Absolutely. Absolutely. Jai Barharere. Jai Barharere. Betty long live. Betty long live. Defend Baro long live. Defend Baro long live. Bombe Barabar Khau Sega.
Boni berabar kau seda. Dengan kesan tanggo. Dengan kesan tanggo. Borosa dan Hasan. Borosa dan Hasan. BTR long leg. BTR long leg. Jai Balharere. Jai Balharere. Defend Bora long leg. Defend Bora long leg. Extra long leg. Extra long leg. Dulare Bora Bora sahabat thana thate. Dulare Bora Bora sahabat thana thate. Bote barabar kau seda. Bote barabar kau seda. Jante ke tanggo. Jante ke tanggo. Elong leg. Elong leg. Detiar long leg. Detiar long leg. Jai Balharere. Jai Balharere. Bote barabar kau seda. Bote barabar kau seda. Borosa dan Hasan. Borosa dan Hasan. BTR long leg. BTR long leg. Defend Bora long leg. Uga Sagara long leg. Wanita Besar long leg. Jai Balharere. Jai Balharere. Bote barabar kau seda. Bote barabar kau seda. Extra long leg. Extra long leg. Borosa dan Hasan. Borosa dan Hasan. BTR long leg. BTR long leg. Defend Bora long leg. Defend Bora long leg. Extra long leg. Extra long leg. Ada habari ini bahagia ramai melalui prestasi Bargo bahaya hadari api kami sangga kokasan di api manjata oleh orang dari Manggaran Pisang api kami sendiri di api manjata oleh LDC melalui prestasi Bargo lalu apa itu untuk dari Manggaran Pisang melalui prestasi Pikila dan hari ini Pikila baru ini Pikila itu berita saya semua murid kau ini ada masalah saya Lalu apa yang kita dawai, ini akan dijadikan pasal-pasal kita buat berkongsi. Long leg, long leg, long leg, long leg, long leg, long leg. Habis semua. Melalui persiapan kita, melalui persiapan manjatau. Apabila mungkin kita mau bicara hadir ramai, kita ini kami sini. Reza sahabat berbawai, ada mahal ini kita, apalagi ini kita tu di ramai melalui persiapan kita bersendiri sebagai mengenai kita di kami sini. Reza sahabat berbawai, besok mau Upendana Tuangwani, Saugariau, di berbawai habapari, ada habapari ke maupun yang dekat dengan angkai naring ini benda ada orang pula apa pilih mana jasa apa pilih doktor suruh ngajar secara kita tahun kita sini itu lagi untuk dekat kau ajar dengan seorang aja kalau orang kau ajar semua ada lembaga mungkin pernah di bawah bawah ada bawah yang pilih kita dengan kau ajar dengan mana ada bawah yang di bawah mana jasa itu doktor suruh ngajar sementara mana ini yang kau tahu kita sini itu ada kau ajar Ready?
Azasigan konsolidasi habaparia baru menjadi pohon yang dia juga menggunakan dia menjadi orang besar. Ada mana tahu MLA Santo Besar di mana melon menjadi habaparia itu ada di sana tentang sejarah orang orang baru menjadi habaparia kita boleh bahas kalau ada di pohon kita kalau yang ini di mana Pemerintah Malaysia mempersiapkan wanita dokter antara kesehatan. Kami akan kami lakukan dengan kolej secara yang semua yang pakai kolej. Pemerintah kolej ini mendapat perlindungan kesehatan para guru dan bapak yang akan kolej. Kami akan secara semua yang pakai kolej. Dokter antara kesehatan, dokter di masyarakat yang bertahari, ada juga kajian komunikasi juga memperlukan Dosen ada konsep ini kakak, ada orang yang berada di bawah itu, maupun kakak, kolej. बयनिसिमबो दिनै गाहाम हामलायनाय बावहरबाय दिनैनि जे गेवलां मेल बे गेवलां मेलखौ बे समाव जागायनो सिगांदों दा बेखायनो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय हांख्रायजानाय मानव गेदेर आलासि बिथांमोननि सिनायथिखौ थोंजोङै होग्रोनो सिगांदों बेनि उनाव मानिजाथाव दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि मुथि दिपेन बर' बिथाङा मेलखौ दैदेनलांगोन मानगोनां आफादगिरि मुथि दिपेन बर' बिथाङा गावनि गोथार सिनायथिखौ होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावबाय हाबाफारियावनो खेवगिरि आलासि महरै जोंनि हांख्रायनाय बायदि नुजाफैदों बिथाङा दुलाराय फरायसा आफादनि बारग' आफादगिरि रायजो सभानि बारग' MP आरो आथिखालनि आसामनि केबिनेट
मन्त्रि मुस्रि उरखावग्रा ब्रह्म सार बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौनो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायदों गोबारै आखाइ खबनानै बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो बे समाव दिनैनि बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जर'खा आलासि बिटिआरनिनो मानिजाथाव डेपुटि चिफ लोगोसे सागानगिरि आफाद एनडिएफबिनि मोनसे समनि आफादगिरि आरो बिथाङा आसामनिबो एमएलए मुस्रि गबिन्द चन्द्र बसुमतारी मानगोनां बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौनो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों सार बिथांखौ बरायनो थाखाय गुरै खावलायदों आरो बे समाव नोंथांमोननि सिगाङाव आंनि सिनायथि होनो सिगांदों बर' थुनलाइ आफादनिनो मानिजाथाव आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी सार बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौनो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों सारखौ बरायनो आङो बे समाव गुरै खावलायदों आरो गोबारै आखाइ खबनानै होनो थाखाय आङो गुरै खावलायबाय आरो बे समाव नोंथांमोननि सिगाङाव आं सिनायथि होनो सिगां बावदों बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिनो मानगोनां चेयारमेन मुस्रि अनिल बसुमतारी मानव गेदेर बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौनो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौबो बरायनो खावलायदों आरो बे समाव आं सिनायथि होनो सिगांदों बिटिआरनिनो मानिजाथाव इएम मुस्रि रनजित बसुमतारी एनडिएफबिनि मोनसे हानजानि मोनसे समनि गाहाय नेहाथारि मानगोनां बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायदों बे गोरोबथा सान फालिनाय हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव 2024 दिनै 27 जानुवारि आरो दिनै जोङो फुंबिलिनि हाबाफारि आरो प्राय 1 घन्टा रेलि खालामखांनायनि उनाव जोंनि गेवलां सावरायनाय आरो आलासिफोरनि बिबुंथि बे हाबाफारिखौ जों जागायनो थाखाय आखायाव लाबाय आरो बेखायनो बे समाव सफैनो हानाय गासै आलासि आरो गोरोबथानि 4 बोसोर बे आगान सुरनाय समाव खेबसे गोरोबथानि मुङाव बिटिआर চুক্তিৰ উপলক্ষে এই 4 বছৰ অতিক্ৰম কৰা এই সন্ধিখনত সকলোকে ডাঙৰ হাত চাপৰি দিবৰ কাৰণে আহ্বান জনাইছো গোবাৰে খেপছে আশে খবনানি হয় गोजोन्थों थैंक इउ जोंनि मानगोनां आलासि बिथांमोना सफैबाय मानगोनां आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म आदा बिथां बिटिआरनि डेपुटि चिफ आरो लोगोसे एमएलए मानगोनां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथां थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां डक्टर सुरत नार्जारी गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी लोगोसेनो बर' कछारी काउन्सिलनि चेयारमेन मानगोनां बिथां अनिल बसुमतारी बिथां আমার বিভিন্ন দল সংগঠন নেতৃবৃন্দ ইয়াত আছে কোঅর্ডিনেশন কমিটি অফ বিটিআর অর্গানাইজেশন বিটিআর অঞ্চলত আমার প্রধান জাতীয় আর ছাত্র সংগঠনের নেতৃবৃন্দসমূহ এনডিএফবিनि मोनब्रैबो आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि सागानगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों इउबिपिअनि बिबानगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों आरो दिनै बे हाबाफारिखौ जोङो मेहेरगोनाङै रायजो राजानो मोनसे फोरमायनांगौ आरो मेसेज होनांगौ बे थांखिजों जोङो खुंफुंदों जोङो बयबो मिथिगौ दिनै गोजोननि बड'लेण्ड आरो खौसेथिनि बड'लेण्ड जौगानायनि बड'लेण्ड प्रगतिर बड'लेण्ड आमी पाबोलै सक्षम हयैसो आरो बे 4 बोसोराव बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जों बयबो मिथिबाय जोंनि सीमाया बारायबाय जोंनि जिल्लाया बारायबाय आरो गोरोबथानि गोबां माखासे दफाफोरानो दिनै मावफुंजानानै जोंनि राजखान्थियारि आरो गणतान्त्रिक संबिधानारि संबिजितनि 6थि फारिलाइनि जे मर्यादा जोंनि जे राइट्स एन्ड प्रिभिलेज जोंनि हारिनि थामोन्था रैखाथिजों लोगोसे बिटिआर अञ्चলত बसबास কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ঐক্যতা আৰু ভাষা ধৰ্মাৱলম্বী সকলো শ্ৰেণীৰ লোকক সমমৰ্যাদা সন্মানে জীয়াই থকাৰ অধিকাৰ আজি শান্তিৰ এখন বিটিআৰ আৰু বড'লেণ্ড আমি পাবলৈ সক্ষম হলো आसामाव थानाय बर'फोरनि थाखाय दिनै बर' कछारी काउन्सिल जोङो दानानै लानो हाबाय आरो बिनि गेजेरजों बर' हारिनि जि मोनसे सिमांमोन आलादा रायजो दाबिनानै जि मोनसे बिएसि बिटिसि आरो बिटिआर मोनथाम जि गोरोबथा मोनबाय आरो बे बिटिआर बड' पिस एकर्डनि गोरोबथानि
दिनै जाफुंसारनायनि 4 बोसोराव मा थांखि आरो उद्देश्य दङ आरो सरकाराव थानाय आसाम सरकाराव आसामजों लोगोसे आरो बिटिआर सरकाराव बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननाय मानगोनां डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारीनि दैदेननाय लोगोसे आसामाव मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायजों दिनै आसाम केबिनेटआव मानगोनां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा मन्त्रि जानानै दङ बे गासैबो बिथिङाव जि मोनसे नाजानाय आरो हाबा मावनाय সকলো দিশত আজিৰ এই যে শান্তি চুক্তিৰ যে দিৱস আমি শলাগ ল'ব লাগিব ধন্যবাদ দিব লাগিব যে আমাৰ ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী সন্মানীয় নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াক আমি ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু লগতে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু যিখিনি তেওঁলোকে সম্ভৱ কৰি তুলিলে তাৰ কাৰণে আমি সকলোকে এই সময়ত চুক্তি স্বাক্ষৰকাৰী আৰু চুক্তি স্বাক্ষৰকাৰী সকলে আজি চৰকাৰত থাকি পেলাই চুক্তি ৰূপায়ণৰ ক্ষেত্ৰত যিখিনি দায়িত্ব বহন কৰিছে তেওঁলোকক ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰ বিটিআৰ কাউন্সিল আৰু চৰকাৰৰ নেতৃবৃন্দ চুক্তি স্বাক্ষৰকাৰী দল সংগঠন আৰু নেতা সকলোকে এবাৰ আকৌ ডাঙৰ হাত চাপৰি দিবৰ কাৰণে মই আহ্বান জনাইছোঁ এবাৰে আশাই খবৰালি হৰনাंगौ ধন্যবাদ होनानै आरो बिनि जोंनि देरहासारनाय दिहुननांगौनि थाखाय भारत सरकार आसाम सरकारखौ जोङो खावलायदों लोगोसेनो गासै जेंना जेंसि जिखिनि दङ फैबाय थानाय समाव सुस्रांजागोनखौ जों मोनसे आत्मविश्वासनि गेजेरजों हाबा मावलांगोन एबसुनि नाजानाय नारसिननाय आरो जोंनि सरकारनिसिम खावलायनाय आरो जोंनि जि दाबि आरो जोंनि जिखिनि सरकारखौ बाध्य खालामनाय बे गासैबो हाबाफारिया सोलिगासिनो आरो सोलिलांबाय थागोन आरो এখন आर'नाइले आदरनि जनाबा गाने मैं अनुरोध करिछु आरो गोबारै आखाइ खबनानै थाखाय आं गुरै खावलायबाय साले धन्यबाद मैं जासिछु आरो बे समाव आखाइ खबनानै बरायनो थाखाय गुरै खावलायदों दिनैनि गाहाय आलासि मुस्रि प्रमद बर' बिथाङा जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैबाय गोबारै आखाइ खबनानै बरायनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बे समाव दिनैनि गाहाय आलासि मुस्रि प्रमद बर' सार बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनायनि थाखाय आरो गांसे आर'नाइजों बरायनायखौ नाजावनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावबाय जेरै हबात उपस्थित থাকিব পৰা अखिल देबनार अर्गेनाइजिं सेक्रेटारि एबा एलिमेन्टफ्रा थानांगौ जायो डिपार्टमेन्टफ्रा थानांगौ जायो बे गासैबो जोंनि आखायाव फैगोन आरो सानसे समाव हयतोबा बै कन्डिशन एबा क्राइटेरियाफ्रा फुलफिल जायोबा भारत सरकार एबा आसाम सरकारनि चिन्ता बिबेचनाफ्रावबो गोबां गिदिर सोलाय सोल' फैफिननो हागौ बे ओनसोलनि बाथ्राखौ लानानै अब्ला बै समखौ जोङो ओरैनो बावनानै थांनो हाया Welcome BTR. Welcome BTR. Welcome BTR. Goodbye. लोगोफोर मिथिङा जोब्बाय आरो ना ओमफ्राय दा जों थांनोसै जोंना नै आइआ अबे आइ नों मा खालाया बे सिङाव मा खालाया नों आं हन्दा सिङावसो हाबदों हन्दा सिङाव मा खालाया हन्दा सिङाव दै गाज्रि खालायदों ओइलाय हाबबावबाय सासे ओइ बोरैबा मोनखायोना गरम मोनो आरोना लोगोफोर जोंना प्रग्रामा जोब्बाय आरोना मिथिङा जोब्बाय ओमफ्राय दा थांसै आरोना न'आव गारियाव नै मालाबानो गाखोजोबनानै थाबाय आरोना लोगोफ्रा
ओइ माथो एथ' थाब फैया नोंसोरो दे बुंलाय मानो बानांगौ मिथियाव फैनाया ओमफ्राय नोंहालाय नोंहा उल्था मोखांसो जादों बिसोरो थाब ओंखारबोदों बिसोरो ओमफ्राय नै जोंना पार्टिया बेयाव गाखोनांगौ नै बेबो एसे बोरैबा मानसिया मानो ओंखारबोआ नोंसोरो मानो नांलायाव जिराया नोंसोरो आं पाइलट जाफानोसै आरोना लोगोफोर नै गाखोजोब्बाय जोंना लोगोफोरा आं दासो गाखोनोसै बिदिबा थांबाय थानोसै लोगोफोर ओइ दहाय एसे खिथुआ देद्रायो नालाय जादों एबार बाव गाखोनोसै आरोना गारियाव गाखोबाय लोगोफोर नै सालायबाय पाइलटआ आं एबार एसे ड्राइभारजों गाखोफाबाय आरोना पाइलटजों दहाय लोगोफोर नै बैग्रि होदोंमोन आरोना बुटजों आरो बुट गोथांबो बैग्रि बेलाथिबो होदोंमोन आरोना प्लास्टिकआव थफ्ला बोनै बोनै होदों ओमफ्राय एक्सुवेलि दहाय भिडिअ खालायनाय जायासै जानायखौहाय ओमफ्राय जोङो दहाय माखासे जादों आरोना ओमफ्राय माखासे दा जानोसै आरोना बैग्रि आं बुटखौ जाला आरोना बैग्रिखौ जानोसै दाना आंखौ आबैसो जाबावबाय बिबो इखरा हाबा जानाय लगेन्दवाल सोमोन्दोखौथ' लानांगोन ना दा आबै गोलैबाय आंखौ नै पाइलटआ दा फिसौला गेदेर मोनबाय आङो लोगोफोर देरखानाय फिसौला गारिबो सालायनो रोंखायो आंखौ लाना खारनोबो हागोन बियो गोसो जायोबा नङा होमबा ना मारै ना लाया लाया नङा बियो मालाय गोसोनाय दंखायो बिदिबा थांबाय थानोसै लोगोफोर मोनफैबाय आरोना जोङो फाइनालि न'आवहाय मोनफैबाय ओमफ्राय नै ओंखारजोबनो नागिरबाय फाइनालि लोगोफोर जोङो न'आव मोनफैबाय आरोना नै जायैफुं जाजोबखाबाय ओमफ्राय लाजियो बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनसिगोन बाय ओइ बाय होनहर पाइलटआ हनै बाय राव गैया आरोना आंना एक्टरा